क'क्राझार मावलांनोसैलाय आरोबाव गारियाव दिनै दङ नै सोरां माहाजोन माहाय थांगोन जों दा क'क्राझाराव थांगोन माने जों क'क्राझाराव माने चिरां डिस्ट्रिक्टआव जों बाथौ खेराइ रेजर्टआव एसे इन्जय खालामहैनो मा खालामबावनाय नङा होमबा लोगोफोर थ' बिदिब्ला जों हान्थिलांबाय थानोसै नङा होमबा सुबाय सरासनस्रा नायदै बिसोरखौ नै बाइक साब्रांग्राफोरा नै नुबाय दा ओरैबायदिखा नै बिसोरखौ नायनो ओरैबायदि साब्रांनो हागौ नै बिसोरो फुरा बिसोर माबा मोनसे दंथारखायो आरोखि बिसोरनि आखायावहाय फुराबो दङ आरोखि नैबेनि गारि नाम्बार 18 बबेनि 18 बिलाय मा होननानै बुंबावगोन दा बिथांमोननि साब्रांनायखौ जुदि नुयोब्ला गिथाव बाथाव नङा होमबा थ' जोंथ' आरो माथो होनबावनाय बिमा बिफाखौ मोदै फुगार होनायनि अनगायैथ' जेबो गैया दुखुनांथाव बोरै जानांगौ दा जों नै नुबाय दा ट्राफिक माबाखौ बारबाय दा होहाबलायलायबाय साब्रांनाया होथेना होना खोख्लैजोबनांगौ दा बिसोर जुदि एसे नै नुबाय दा नै ओरैबायदिखा फुरा बिसोर ड्राग्स जाखानाय आरोखि माने थैनाय थांनाय जेबो बुजिया बेफोरबायदि आरोखि दा बेफोर जुदि बायसान्सआव जुदि गोग्लैयोमोनबा हान्थु दोलानाय बा थैनायनि अनगायैथ' आरो माथो दङ नङा होमबा थ' बिदिबा जों बेफोरखौथ' आरो माथो बुंबावनाय बोथोरानो बिदिनोसै दा जुदि बुंबा जों दायसो नाङो थ' जोंनि जा थांखि जि जायगायाव फैदोंमोन मोनफैबाय लोगोफोर जों थ' जायगायाव सफैबाय बाथौ खेराइ रेजर्ट वेलकाम नै बावहाय जों एसे इन्ट्रि जानानै लानोसै इन्ट्रि जाना लानानै हाबहैनोसै मा दं मा गैया नङा होमबा जों एसेब्लाबो खालामहैनोसै दैयावहाय आयुहाय मा नङा होमबा दैयावहाय दै जब' गांजेमा गामसा दंखायोब्रा दङलै बे दिक्कियाव दङ गामसाखौ नायनो नागिरबावो गावनादे गामसा गैबावा खेला मोनदों हाबनो मोना गामसा गैयिफोरा ओमफ्राय नै दा नैबावहाय इन्ट्रि खालामगासिनो दङ हाबजेननायनिसै सिथु जुमकेदा बिसोर माने रकयमेनाफोर रकय माने मा होननाय जायो रकय साम' I am रकय नङा I am not रकय I am बर' बै गारिया बेयाव दोनदोंलै होननाय दा जोङो नैबे दै जब' गांजेमायाव सफैबाय दैजों अपेनिं खालामजेननाय माने हाबजेननायसो ओरै दोनदो एक्टर नोंखौ प्रमद बर' बायदि नुदोंलै नोंखौ बिनि फिसाला बायदि नुदों बेजों खोथा गैया थांखागोन प्रमद सारनि दख'ना इन्डास्ट्रि दखानावबो थांनांगौ ओमफ्राय राकेश सारनि मावजि पार्कआवबो बेरायहैनांगौ मावजि गेन्द्रि ना मा मिथिला मावजि पार्क जिखुनु ओमफ्राय दोदो मा जाहोयो ओंखाम जानोसै एसे नों लिंहरदो जाहोनांगोन दिनै हा जानो जोंबो द्रायखाना मानसिफ्रा दे अफ खालामथ'दो बै खावसेजों ट्रेन दङ ओमफ्राय सुनिबार रबिबार बावहाय मोसानोबा मोसानो हागोन मेथाइ खनोब्ला मेथाइ खननो हागोन ओमफ्राय नैबे अन्थाइबारियाव बेलथाय मोसानो हागोन आरोखि बावहाय गोसो जायोब्ला गस्ला लांथिया फुनानैसो बावहाय मोसानो हागोन बिफाङा ओमफ्राय दुगैयोब्ला बैयाव फुख्रि मोनसे गेदेर दं रायजोनि फुख्रि बावहाय दुगैनो हागोन नै राकेश सारनि मावजि पार्कआवलाय थांनो रेडि दंना गैया थाङो राकेश सारनांगोनलै सारा होनांगोन राकेश सारा मावजि प्रमद सारनि हेन्दलुम ना मालुम हेन्दलुमाथ' बादाव दखान रङियाव बिराद गिदिर जागोन होननानै खिथाहरगासिनो दं बेफारिफ्रा नंगौ औ नायनांगोन ओरैनो लाबोदो नोङो एबार गांलाबनो अफारफोर मोनो खोमा मोननांगोन जिहेतु प्रमदआ जोंनि समस्थिनि CEM बिथाङा गय साननैसो बावबा मोनजासिगोनदां गया नै गोसो जायोबा बैयाव फुख्रि गेदेर दं बावहाय दुगैनो हागोन आरोखि हनै बिल फुख्रि सुइमिं पुल नङा ओमफ्राय ओरैबायदि अभार फेनाया जुदि बारा जायोबा नै बेफोरबायदि हाग्रायाव बाग्राय बेलथायनांगौ जाहैबाय आरोखि जों दा जाहैबाय बाथौ खेराइ रेजर्टखौ बायबाय आरो टाटा मारिनानै ओरै ओंखारलांनायसै नै बेनोमोन बाथौ खेराइ रेजर्टआ बावहाय नै बानायगासिनो दंबावो ओरैबो दंबावो न' फिसा फिसौ गोसो जायोब्ला बावहाय थाफैनो हाबाय
माने रिजर्ट मानिथ' आरो रिजर्टआनो नैबे गंसे गारि दं बिनि उनाव जों सालायगासिनो दं माने जोंनि गारिया बिसोरनि उनाव खारगासिनो दङ आरोखि थ' बिदिब्ला जोङो माबा जानोसै बाथौ खेराइखौ जोङो बे जायगानिफ्राय बाय ओंखारबाय माने जोङो ओंखारजेनबाय आरोखि दिनै नै बावहायसो पिकनिक जाफैदों सोरबाया बिसोर बेन्दोंना मा जाखो बेखौ मिथिदोंला जाय हक नाफाम पार्टि नाफाम माने बर' बेन्दों माने नेपालु दाजु खानसा हो जों माने जों दा दावबायगासिनो दं एक्चुअली आं क'क्राझारावहाय हाबफैफिनबावदोंमोन हाबनानै दा थुब्लाव ब्रह्म ना बिथांजों गोदोना नैबेजों फन सावरायनानै माने फनखौ खेथाबना लानानै सावरायोमोन नालाय आखिनि खोमा खाथिजों रोदाया सादोंमोन एक्चुअली नाजानानै ओरैबायदि मोजां मोनदों आं भिडिअ खेबनाया बारा माबा जायासै आंनिया माने जाय हक थेवबो आङो ससेब्लाबो नोंथांमोननो खोन्थानो नाजागोन दा दों आं क'क्राझाराव नै लामा सेर ओरैबायदि बाजारसोखा माने बेखौ मा होनना बुंबावगोन जुदि बे लामायावनो जुदि बाजार खालामोबा लामायाथ' गैया एक्सिडेन्टआथ' जाया नङा जाखागोन 100% बावहाय बेफोरबायदि आरोखि ओरैनाय ओरैबो मैगं बेफारि बिसोरनि थाखाय एक्सुवेलि बाजार मोनसे खुलिनानै होयोब्ला मोजां जायोमोन आरोखि दा जोंना गिदिर गोलावफ्रा सुइजारलेण्ड माबा माबि होनना बुंलायलाङो ओंखायनो बुंजालायलाङोबो ब्रा ओंखायनो आं सानो मैगं बाजारनि थाखाय आलादा मोनसे साइडआव होनानै दोनोमोनबा मोजां जागौमोन होननानै आं सानो दाथ' मा होननानै बुङो टाउनावनो जाहैबाय नालाय एक्सिडेन्टआबो क'क्राझारावनो गोबां जाख्रुलाबाय थायो फिसा फिसौ जाख्रुबाय थायो नालाय दा बेफोरबायदि जानायखौथ' आरो माथो होननानै बुंबावनाय नङा होमबा एक्सिडेन्टआसो रावबो जानो होननानै जाया थ' लोगोफोर आंनि अफिस ब्लग 2 चेनेलखौ दिनै क'क्राझारनिफ्रायनो टाटा आरो बाय लानानै बेवहायनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बाय